खरा गानखौ दसे दांना होख्लायथारनोसैलां। गान खननायनि सिगां नोंथांमोनखौ आङो फंसे बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ मा नायनाल' थाङो? साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। खनबेसे बुंनांगौब्रा? रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदोब्रा, शेयार खालामना होखाव। रानखावजोबना होलै बुहुमावनो गोसारजोबथों जोंनि बे कार्टुन भिडिअखौ बयबो नायनानै इन्टारटेनमेन्ट लाथोंसै। बांद्रायबायगोनलै आंना बाला बुंनाया। होद लेवरा होजालाय लागोनसैलै दा रायजोफोर जाहासो गल लाना होसो जागोनसै खेला। जाबायलै गानखौनो खनसै आङो। सोर सिंगारनि गानालाय फेमासब्रा? होद फेमास गानफोरखौसो खननो गोसो जालाय लांलां खेन्था। नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो सोर सासे सिंगारनि गाना बांसिन फेमास आरो बांसिन मोजां जायो खोनासंनो। नोंथांमोना माखौ मोजां मोनो खोन्थाहरदो कमेन्टआव। बिदिबा खोनासंदो आंनि नैबे कालेक्सन मा होनो मासुक सं ना मा होनो बेखौनो खोनासंथारदो नोंथांमोना। मोजां मोनबाय आं लेवरा, गोसो थोबाय आं खेला नोंनि बे गेदेर ला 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 ला। सरिलै रायजोफोर, आंना गान खननाया माबा बिदिनो थांफ्लांगारदोलै। बेबहार दङ, अयभास दङ, मा होनबावनो आरो। गदा सिब्ला मा खालामदोंब्रा? न' सिङावलाय हारसिंलाय। धोद घन्टा गान खनफुनाय समावलाय सोरथो दिसटार्बब्रा? सोर थांगोन सिब्ला बियो, सोर थांगोन सिब्ला? सरलाय हाबदोंबा सिरि हाबफैलाय रुमाव। खेला बेबायदि दावराव खालामबाय थानाङा मालाय गान खननायफ्राव। घन्टा गावखौनो माबा सिंगार मोनदों खेन्था। बे नोंनि सेम्पान्जि गारां लानानै गान खननायखौ रावबो खोनासङा लेवरा। आंनिफ्राय मुर्खसिनानो आंखौ जावबाय नोङो। होद नोंलाय बेसेबांथो मोजांब्रा, बेसेबांथो मोजां। डाइनासर मोखां लानानै बेयाव फैनानै बारा बेक बखिबोबाय थाना घन्टा। एकदम दानो नोंखौ जायगा नायनायसो होगोन आं मिथिबाय। मा होनदोंलै नों आंखौ मा होनदों? आं माबा नोंखौ गिगोन सानदों नामा? नोंनि रागाखौ आं गियालै लेवरा। नांनोबा नांनो होनब्रा थौ बै फिलाव। नों बांद्राय बुंबाय दे आंखौ। नोंखौ दा खिबु सुग्रा आखाइजों थाव होगोन आं नोंखौ मिथिबाय। थांगोन सिब्ला देब्रा अयथारा लिंहरदो माबा मोनसे अर्डार खालामसैना। आं हले दिनै रखरा देनजार जाखागोनलै बाला। गोगोम आयौ मा बुंबावनो, रेस्टुरेन्टाव फैबाय। मा होनो आरो बेफोरखौ माबा लालिपपनो मा दै घन्टा नामफोरखौ गोसोआव गैलाय लांलां। अयथार नैलै फैदो उखैनो हाथारला। यस কি লাগে আপোনালোকক? কিবা গৰম কিবা বস্তু খাব যদি আপুনি অৰ্ডাৰ দিব পাৰে। माथो हार सारदोंलै रखरा। माबा किबा जोंनो हैथुआनि बे मा होनो साला फिलौ भाजा। মই বুজি পোৱা নাই, অলপ ভালকে কোৱাচোন। फिलौ भाजा মানে কি হয়? जारौ गावदां माइनाव बुजा बुजि गैथारलालै एकदमबारे लयानि बि आरो एकदम जाखावना होखानोसै। आसोल बे गोलाव बे खानस्रि बायदि हेबलायग्राया बेखौ मा होनोमोनलाय जाग्राखौ? चाउमिन होनोब्रा बेखौ, चाउमिन। बेखौनो बिहरदो जानोसै। কিবা 2 প্লেট চাওমিন লানাनै আহিবি আৰু। হ'ব আপোনালোকে 2 মিনিট বহ হা, গৰম আনি আছে। रखरा सिख्लाखौसो फसायबायलां बाला। फाग्ला बेखौ नोजोर दाहो नोङो, आंनि बेखौ दहायनिफ्रायनो गथायनोसो सानगासिनोमोन आं, मोनथिगौ नोङो। आरो बेखौ नोजोर दाहोखा, नोजोर होनांगौबा नोंनि मेगन थाइनायखौ एख्ल'नानै मार्बल गावगोन आं, मार्बल। आरो बेबो नोंनि मेगनखौ दागिलसो लाबावगोन आं, दागिल। माखौबा डायलग मारिदों। नाङा घन्टा, आंना दंखायो लाब्रा बड' कार्टुननि दाउस्रि देलाया जाम्बा। थ' रायजो राजा नोंथांमोनखौ आङो मोनसे कुइसन सोंनो नागिरदों। बे कुइसनानो जाबाय, आंखौ लाब्रा बड' कार्टुननि दाउस्रि देलायजों आंखौ समायना समाया बेखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो।